हेलौ लोगोफोर, खुलुमबाय। नोंथांमोनखौ आंनि भिडिअ गासैखौबो बरायना लाग्रोनाय जाबाय। जोंनि लाइफआ बोरै जालांखोलै लोगोफोर, खालि बायह्रायावनो थानानै बिदिनो थायै थायैनो जिउ जोबजासिम जों बिदिनो बायह्रायावनो थाबाय थानांसिगोन नामा ना? गामिफ्राव बैसागु फोरबोफोर माबा मोनसे फोरबोफोर जाबाबो नुनो मोनला, रंजानाय मोसानाय खुसि गैला जोंनि माबायाव, खालि बे खस्थ' खामानि मावनानै जानाय बेफोरनोसै आरोना। जोंनि गोरिबनि लाइफआव मानो इसिबां खस्थ' फालाय ना? गोरिबफोरनियाव मानो इसिबां खस्थ' जायो फालाय? इसिबां खस्थ' मानो बोरै माबोरै सोरजिना हरखो इसोरफ्रालाय नों गोरिबफोरखौ इसिबां माने खस्थ' खालामनानै मालाय जायगायावनो थाबाय थानांनाय बेफोरबायदि बोरै खालामना हरखो ना? बोरै जाखो जोंनि जिबना? बिदिनो लासै लासै जोंनि देहाफ्राबो माने दुरबल जालांगोन, बोरायलांगोन, थैलांगोन, जोबजासिम जिउ जोबजासिम बे गोरिबावनो थाबाय थालांसिगोनदां। आंनि जिबनाथ' आंनि बिदिनो थालांबाय थाखासिगोन, बे खस्थ'नो थाबाय थाखासिगोन, जौगानाय नंखाला आं मिथिखागौ। थैजासिम माने जोंना बेनोखासै आरो, बे लाइफआवनो बे गुबुन जायगायावनो बिदिनो बेंगालर मेघालय बेफोरबायदियाव थानानैनो, चेन्नाइ मुम्बाइ बेफोरबायदियाव थानानैनो जोंनि माबाया लाइफआ बरबाद जालांखासिगोन आरो ना। उफाय गैया, माथो खालामबावनो। गोरिबनि माबायाव जोनोम जाखाबाय जेब्ला ना, गोरिब बिमा बिफानि माबायाव जोनोम जाखाबाय जेब्ला बिदिनो थाबाय थाखानांसिगोन। दा नैबे जोंनियाव बैसागु जागासिनो दं, बैसागु फोरबो, बेवहाय बिमा बिफाफोरजों ज' माने रंजा खुसि थानोनो गैया आरो, दा थानोनो मोना जों, ओरैनो गुबुन जायगायाव थानानैनो खस्थ'यै थाबाय थानांगौ ना। बिमा बिफाजों रायलायनो मोनो ना, बिमा बिफाजों ज' ओंखाम मोनजायो जिरायनानै, बे गासिबो जोंनि लाइफआव गैया आरोना। आंनि लाइफआवथ' गैया नै, दिनैसिम लानानै बोसोरब्रै बोसोरबा जालांबाय, बैसागु बिमा बिफाफोरजों ज' माने रंजानाय मोसानाय गैया। बैसागु फोरबोफोर माबाफोर फोरबोफोर जायोब्ला न'आवनो गैया आरो, खालि बेयावनो गुबुन जायगायावनोसै जोंनि लाइफआ, बिदिनोसै, बिदिनो बारलांसिगोन आरो लाइफआनो, लासैनो बिदिनो बारलांबाय थासिगोन। माथो खालामबावनो, उफाय गैला। आरो बे समाव बै थांनाय बोसोराव, थांनाय बोसोरनि बैसागुआव आंजों लोगोसे आंनि फिसाजोआबो दंफायोमोन। बिनि मोसानायफोरखौ माने जोंनाव न'आव फिसा दामग्रा दं नालाय, बिनि मोसानायखौ माने गोसोखाङो आरो दाबो ओरैबायदि गोसोखांदों दिनै फुंनिफ्रायनो, दिनैनि दिनाव ओरैबायदि गोसोखांदों आरो ना, बुंस' हाया, खुगायावनो राव गैला आरो बिनि थाखाय बुंनोनो। ओमफ्राय बिनि जोनोम थारिखआबो फैगासिनो दं नै, दानि 24 थारिखआवनो, बे मासनिनो 24 थारिखआव फैगासिनो दङ। बिनि नामै मा खालामनांगौ आं दाबो साननानैनो मोनासै, मा खालामनाया मोजां जागोन, ओरैबायदि गोसोखांबायल' थायो। अपारेसन खालाम गोदानमोन आरोना बे दिनाव, दिनैनि बे 15 थारिख दिनाव बेखौ अपारेसन खालाम गोदानमोन। अपारेसन खालामनानै जों जेब्ला न'आव फैयो, बैसागु दिनाव जों न'आव फैदोंमोन आरोना, फैनानै साननैसो थानो मोनदों। बे दिनाव बयबो रंजाहैदोंमोन। ओमफ्राय रंजाहैनानै जोंनाव जेनेबा दामग्रा फिसा दंमोन नालाय, बे फिसा दामग्राखौ दामना होनायाव गावनि देहा हायैखौ लानानैबाबो ओरैबायदि मोसादोंमोन बियो, गोसोखांबाय थायो आरो दाबो। दहाय फुंनिफ्रायनो जि गोसोखांबाय थादों आं। खामानि मावनायफ्राव माने एखमबा गोसोखाङोब्ला मोदै गफ्लांलायो, बुंनो हाया, गोसोआवल' दंसै साननायफ्रा, दोखो दोखो दोखोनो एकदम गोसोखाङोब्ला ओरैबायदि मोनो। मा खालामबावनोलै, जोंनि जिबनालाय बिदिनो बारलांसिगोन नामालै लोगोफोर। सिमांफ्रालाय जोंबो नुयोना, नुनायालाय गोरिबनि फिसाफ्रा बांसिन सिमांखौ नुखायोनो, बिदि बानायगोन बिदि खालामगोन मागोन होननानै, ओमफ्राय जाया आरो, मोनसेबो जाफुङा। गोरिबनि साननाया मोनसेबो जाफुङा। नों हाजार खामानि मावबाय था, नोङो थाखा फैसा खामायबाय था, नै मोनगोन ओरै थांगोन आरोना, ओरैबायदि जोंनि लाइफआ, गोरिबनि लाइफआ बिदिनो आरोना। नांगौसेबां बाहायनो हाया, ओमफ्राय गावनि नांगौसेबां बुस्थुफोरखौ बायना लानो हाया, बेफोरबायदि आरोना। साननायखिनिखौ मावनो हाया जोंनि गोरिबनि लाइफआ। जाय जाय गोरिबाव थानानै गोरिबनि लाइफखौ माबादों, बेफोर। बैफोर मानसिफ्रा गावनि लाइफखौनो बिराद बेखार होनना सानना लायो। आंथ' बेखारखा, ओरैनो बेखारखा, जेबो गैया जोंनि लाइफआव। बै गोजौआव थांनानै थाहैनाया साबसिन, गोजौआव थांनानै सिरि दलद थानाया साबसिन आंनि साननाय बायदिब्लाथ'। माथो होनबावनो लोगोफोर, जोंनि लाइफआ बिदिनो लासैनो बरबाद जालांसिगोन। बोरायनानै जोंबो सानसे गोजौआव थांबासो, बोरायनानै थैलांब्लासो सुख सान्थि जागोन आरो गोरिबनि लाइफआ। नोंथांमोना मा सानो कमेन्ट खालामनानै बुंहरबानो जाबाय। सोर सोर गोरिबनि लाइफआव थानानै माबायदि दुखु खस्थ' खालामगासिनो दं नोंथांमोनाबो कमेन्ट खालामलायबानो जाबाय दे। आंनि लाइफआथ' बेखारखा, नोंथांमोननिया माबायदि कमेन्ट खालामहरबानो जाबाय। बाय बाय, हेपि बैसागु लोगोफोर। नोंथांमोना मालाय गामिफ्राव थानानै गोबां बैसागु रंजागासिनो दं। जोंहा बैसागु फोरबो जेबो गैया, रंजानाय मोसानाय जेबो गैया, खालि जोंना खामानि मावबाय था। सोरांबा ओंखाम संदो, ओंख्रि संदो, खामानियाव थांदो फैदो, बिदिनोसै आरो। रंजानाय मोसानाय जोंनि लाइफआव जेबो गैला, खुसियानो गैखाला। बिदि लाइफखौलाय जोंनो मानो नांबावगौ ना? बेनिखायनो आं बुङो जोंनि लाइफआव ओरै बेखारखा, थैनानै थांनाया साबसिन। बेनिफ्राय खस्थ'बो खालामनांगौ गैला, माबा खालामनांगौ गैला, बिनि उनाव मा जाहैगोन जों बेखौ मिथिला। बेनिखायनो थैनानै थांनाया साबसिन आरोना। बाव थानानैबो जों मा खालामो, जेबो खालामनो हाया। नै प्रिथिबियाव जोनोम लानानैबो जों माथो खालामनो हायाखै, जेबो खालामनो हायाखैना। ना बिमा बिफानि साननायखौ फुरा खालामनो हादों, ना न'खरनि साननाय मानायफोरखौ, न'खरफोरखौ मोजाङै नायनो हादों, जेबो खालामनो हायाखै। दा दङसै जों खामानि मावनो फैदों, नै खामानि मावनो फैनानै बोसोरसेयानो जाफैबाय, बिमा बिफानो दाबो थाइसेबो थाखा फैसा हरनो हायाखै। लानाय बुस्थुफोरखौनो सुखुयै सुखुयै सेस, गावनि गस्ला गांसे बायनानै लानो थाखायनो दा फैसा थाइसेबो थाया। दाखालि नै जोंनि आइयाबो ओरैबायदि बिहरदोंमोन, न'आव बिदि बिदि खस्थ' जादों, माने बैसागुनि माने बिदि माइरंफोर माफोर जानो 3000सो नांगौमोन होनना। बे समाव आं मा होननो, थाइसेबो गैया आंनावबो, आंबो थाइसेबो हरनो हायासै आरो। गैया फैसाखौनो मोनाखै होननानै थगायनांगौ जाबाय। उफाय गैया, गावनि जोनोमगिरि बिमाखौनो थगायनांगौ गोनांथि जाबाय आरोना। फैसा गैया होननानै, माने फैसायानो थाइसेबो गैया, सेलारि मोनाखै होननानै थगायनांगौ जाबाय आरो। गैखायाबा माथो खालामनो, ओरै लानाय ओरै लानायखौनो हरै हरैनो थाइसेबो फैसा थाया। ओमफ्राय बिमा बिफा बिहरनायखौबो जों थाइसेबो हरनो हाया। गोबां दुखु मोनो आरो गोसोआव बेफोरबायदि हरनो हायैखौ, बिमा बिहरनायखौ हरनो हायैखौ नोगोद दुखु मोनना थादों आरो आं दाबो गोसोआव दुखु मोनगासिनो दं। मा बुंनो, सिगां समाव जोंनो बैखौ जानो होनब्लानो होयोमोन ना उन्दै समाव, ओमफ्राय दा बिमा बिफा बिफिनोबा जों होनो हाया आरो। बेनिखायनो बेखार जोंनि लाइफआ, खामानि गैया। मा होनो लोगोफोर, नोंथांमोना कमेन्ट खालामनानैल' बुंहरदो। बाय बाय।